सातथा जाबाय थांनो ओंखारलायबाय जोङो क'क्राझारनिफ्राय journey begins थांनो लुगैदों नामा न'आव बबो थांनो लुगैदों उपाय गैला थांनो लुगैबाबो खामानिनि थाखायनो दे उनाव डाइरेक्ट मागोआवनो थांनो हासिगोन नोङो ना खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै एक्चुअली जोङो दाखालिनो क'क्राझाराव दंफैयोमोन ओमफ्राय दा थांफिनो ओंखारबाय आरोना फुङावनो ओंखारबाय बिराद ट्राफिक जायो नङाबा ओमफ्राय लामायाबो गाज्रि ना सालायनो बिराद डिस्टार्ब मोनो आरोना ओमफ्राय बे सासेया दा माबायाव थांगोन जिमाव थांगोन दोनलांनोसै बेखौ दा थांफानो very dedicated woman. Wah, dedicated nama deh. Bidiनो मावलांबाय था ओमफ्राय दा बेखौ दोननानै जोङो होलांथारनोसै आरो उदालगुरिसिम नोंथांमोना नायलांबाय थादो दे भिडिअखौ नैबे ना नोंना बेहाय लिंसारमोन लायदों माथो नेहोन लायो लिंसाराबो आरो आबो जुलिजों गुमैजोंबो लायो नै बेहायनो लोगोआबो मोनफैबाय नोंना दे ओमफ्राय बाबु गेसा मोजाङै माबाहाय बन्द खालामखानानै दे बाय बाय बेखौ मोननै होबाव मोननै होबाव मोननैखौ जालांसै मोनसेखौ लामायाव हा बेखौ लानोसै जानो आलदा माबायाव होदो जानो थाखाय गारिनि सिङाव जागासिनो जोंहा नै फिथा चाय आंनिखौसो जाबावबाय फुङाव जेबो जायाखैमोन नालाय जोंहा ओंखामबो जायाखै ओंखाम जाबाय थाबाथाय गोबाव जागोन साननानै ओंखायनो लावदुम फिथा नोंथांमोना मा होनो थाया मिथिला आंथ' लावदुम फिथा होनो आरो ओमफ्राय चा आंनिखौसो जानानै होबाय मासे गाज्रि बिया आरो लाबावदोंसो आङो उखैबा जानो होननानै लामाया गोजानथार नालाय ओमफ्राय जोंहा न'निफ्राय मोनसे निउस फैदों आरोना बेनि हांसोआ मासेया दै सेराव दैबायनो How are you feeling? How are you feeling right now? मोजां मोनबायना गोसोखौ फाइनालि दैबाय हांसोआ बिमा जासिगोन बिमा जाबाय बिमा जाबाय yes माब्लाबा माने बिराद गोबावनिफ्रायनो माला दैगोन जागासिनोमोन ना फाइनालि दिनै दैबाय so happy आरोना happy दा फार्स्ट थांनानै बे हांसोखौ नायहैगोन बिदिखौ दांनाय नायहैगोन दाय जोंबो तिनिआलि सफैबायानो नै नलबारि मोनबायानोसै जोङो ओमफ्राय दाथ' रास मेला सोलिगासिनो ना नलबारियाव बिराद गिदिर रास मेला जायो आरोना खिन्थु जों हाबनाय जाला आरो दा सानावलाय मा रास मेला नायनो नङा होमबा exactly बिराद गिदिर रास मेला जायोनो आरो बयबो बुंबाय थायो खोनायो आरो थियाटाराथ' मेरला थियाटार दङ बेहाय मोनायाव जुदि फैनाय मोनबा एसे हाबलांनो थाखाय बुंगौमोन आङो दाथ' बुंनोबो हाला सानावसो जाबाय नालाय हाला नै सफैबायानो नै नलबारि बैथिंजाय आरोना ट्राफिक जादों एसे बिथिंजायथ' न' एन्ट्रि लागायनानै दोनखादों दाखालि फैनायावनो नुदों आरो जोंहा नै ओरैजाय आरोना नलबारि नै बिथिंजायनो आरोना मेलाया नै बाय नायनोथ' मोनला नै मालाय रास मेलाया मोनायाव फैनाय मोनबासो जों क्लाब नुगौमोन आरोना मोनायावहाय खम मानसि जाहैबाय बेहाय
जोंनिया बारबोनानै आरोना नै सत्र दङ मोनसे बे सत्रनि खाथियावनो जादों आरो माने सत्रआवनो जाखादोंदां वाव नै खैराबारि सफैबाय जोङो नै डिस्टेन्सखौ हमनो हागोन नोङो नों ओरै थांबा मा बेसेबां गिदिंनांगोन औ खैराबारि थांबाय नोंसिनि आइनि स्कुला बेसेबां जायगाया होमबा गवाखै थाब फै थांगोन दे जाग्रोनबा दङ माबायाव आरो फ्रिजआव बेदरफोर दङ क्लास जागासिनो आइमोनना सफैबाय जोङो ओमफ्राय दायो आइमोननि न'आव दङ ओमफ्राय जोङो सफैनानै दुगैखां लोबखां जाबायबो ओंखाम ओमफ्राय दा जिरायनानै दङ आरो थ' न'आवहाय रावबो गैया जों सानैल' दङ आरोना आइयाबो सफैसिगोन ओमफ्राय पापायाबो सफैसिगोन आरो बिथाङा रेस्ट लागासिनो गोजान गारि सालायबाय नालाय दा दसे रेस्ट लानोसै जों नै दायो जोङो रेडि जादों माने रेडि जाखांबाय खाथियावनो रास मेला जायो एसे बिदि थाबायनानै थांब्ला 10-15 मिनिट आरोना थ' बेहायनो जों थांनो नागिरदों ओमफ्राय राजाया गैया राजाया आंखौ दोननानै थांबाय दा जोङो साथामल' थांसै आइ पापा आरो आं थारमाने मिसिं सानै पार्सन जानानै दङ आरोना फंबायजों आरो राजाजों थ' नोंसोर जोंनि भिडिअखौनो नायनानैहाय एसे गोजोननाय लादो माने नोंसोर सानैया दे थ' दा जों थांसै थाबायनानै थांगोन ना टट'जों थांगोन टट' मोनबा टट'जों थांसै थान्दाबो थाब मोनहैनायनि थाब फैनोसै बांद्राय गेलेनाय मानायखौ जों खालामला आरोना बोराय बुरि गोजाना जोङो पान्सिखौनो गानसै दे होमबालाय नायलांबाय थादो दे नोंथांमोना रास फुजाखौ नै मेन गेटखौ मोनफैबायनो जोङो थाबनो सफैदों आरोना गोजान नंखाया नालाय आरो दिनै बांद्राय ट्राफिकबो गैया मानसि बांद्राय जाथ'वाखै नङाब्ला बेनिफ्रायनो ओरैबायदि मानसि जायोना आरो जों थाबबो फैबाय नालाय ओंखायनो आरो गोदो जोङो उन्दैयाव माने थाबायनानैसो थाङोमोन आरोना ओरैबायदि मोजां मोनोमोन जोङो राजमेलायाव फैनो माने जोंख्लाब माख्लाब बिदिनो नुलांबाय थायोमोन ना आरो बे जोंख्लाबनायावहाय मा बानायदों बेखौनो नायबाय थाखादोंमोन आरोना माने बिदि जादों मादों होननानै दा माने पुरा मेम'रिसफ्रा फैगासिनो आरोना उन्दै समाव ज' फैनाय मानायफ्रा दायो जों गिबियावनो मुर्तिफोरखौ नायनोसै मा बानायदों ओमफ्राय बेहाय हिन्जावफोरा थाबायनाया आलदा ओमफ्राय हौवाफोर थाबायनाया आलदा खालामनानै होखादों ओमफ्राय नै बेहाय मुर्तिफोरखौ साजायनानै दोनदों मोजां बानायदों ओमफ्राय गोजौआवहाय बे मुर्तिया मा बेनि मुंखौ लिरनानै दोनदों आरोना बेहाय मा जादों मादों बेखौ गोजौआवहाय लिरनानै दोनदों आरो ओमफ्राय एभरि टाइम बेहायनो मुर्तिखौ दोनो आरोना बोसोरफ्रोमबो जों फैब्ला बेहायनो नुयो ओमफ्राय नायो मानसिफ्रा बिदिनो उन्दै गथ'फोरखौ देखायनो मोजांथार आरोना बेफोरखौ मोजां मोनथारो नालाय गथ'फ्रा नायनो मुर्तिया माया होननानैहाय इन्ट्रेस्ट मोनथारो आरो गथ'फ्रा शिब पार्वतीनो ओमफ्राय मा बिपत्तारिनि बेयो हनुमान ओमफ्राय बेयो मा गोजौआव साबासे ओमफ्राय नै बाहाय खुलुमनायमोन बयबो खुलुमगासिनो जोङो खुलुमनाय जायासै माने सानावहाय बिदिनो बेदर माबा जानाय जाबाय नालाय ओंखायनो आरो गोसोखौ मोजां मोना नालाय नै सरस्वती कार्तिक बिसोर दङ ओमफ्राय बेयो जाहैबाय गपिनिर हरन होननाय नायदो नोंथांमोनाबो मुर्तिफोरखौ
ओमफ्राय बेयो जाहैबाय बयनिबो फेभरेट स्पट बेनो जाहैबाय सेल्फि स्पट बेहाय सेल्फि खेबनो हायो बयबो खेबो दानि जुगावथ' आरोबा बयबो माने बिदि बानायखायो हाबायावनो जा मायावनो जा सेल्फि खेबनो थाखाय फट' खेबनो थाखाय मोनसे खना दोनखायो आरोना थिग बिदिनो नै मेलायावबो दोनदों बयबो फट' खेबगासिनो खिन्थु आंबो खेबनो सानदोंमोन खेबनाय जायासै आरोना मानसि दङमोन नालाय आरो बिदि रावबो गैया नालाय खेबग्रा ओमफ्राय नै जों बेरायनोसै मेलायावहाय ओरैजाय माने सब माने माबा माबि बायनो हायो आरोना न'नि बिदिनो गुदुं सि ओमफ्राय गथ'फोरनि गेलेनाय आरो बासन बर्तन ओमफ्राय हिन्जावफोराथ' बयनिख्रुइबो बांसिन बासन बर्तन बायनो मोजां मोनोना आरो बेबायदि मेलायावहाय बायोबा माने खम बेसेनावबो मोनो आरोना ओमफ्राय आंबो नायगिरदोंमोन एसे जिनिस मोनोना मोना नायनोसै आरो नै बिदिसो लानांगौ आइ नैखौले मानसि बुरजानो सालायनो गावर बोली लैছে गावर बोली নেদা যদি বাদ দিয়া मोजां नागिरनानै होय দিয়ে না বাবু হ্যাঁ 1 টকা তো ডাঙৰটো দিবা নলা Mana ngô? 90 Hả? Này chị. Tay. Đi về. Là xin cái này rồi. Ui, abui này, là gì thế nào? Ơi abui. Ơi abui. Ôi ya, mày nào bao bù về? Bao bù. Ê, abui này lại. Sai xuống đường. abui này. Này, Papa gì vừa lẻ nào mà? Đây à? Cái giờ này nữa. Cái này đồng ở đặc đặc. Đồng ở đặc. ओमफ्राय जों दायो जानोसै पानिपुरि नुयोब्लाथ' थानो हाखाथारा माने खुदै गखायो आरोना थ' जानोसै पानिपुरिखौ जागोन बाबायाबो जानाय नाय दे जानायखौ नायनानै ला बिदि जायो दे जानाय नाय डाइरेक्ट खुगायाव सोगा डाइरेक्टसो माबायदि जामारबाय पापाया फार्स्ट टाइम जाबाय आरोना बिदि हौवाफ्राथ' इन्ट्रेस्टेड नंखाया नालाय बेफोरखौ जानो थ' दिनै जाहोबाय जोङो Buska. Kudu sra मोजां मोनबाय सालायखो खुगाखौ आलौने माथो पानी আছে নেকি এক্সট্রা নাই বাইরে আমি ইয়াত পানী আমি নিজে কিনি খাওঁ যাবা Sarkas Royal Sarkas nama be Royal Sarkas Haya maba माने आं भिडिअआवहाय ओरैबायदि भइस ओभारसो होनो गोनां जाबायना बेहाय बिराद गान दामगासिनो बिथिंबो गान आरो कपिराइट फैजानो गिनायनि थाखायनो आङो पुरा साइलेन्ट दोनबाय ओमफ्राय भइस ओभार होगासिनो आरो ओरैजाय सार्कास दङ ओमफ्राय बिथिंजाय मा होनोमोनलाय बेखौ मोसानाय मुसुरनाय बिदि दङ आरोना ओमफ्राय नै रयेल सार्कास मानसि जाथ'वाखैनो टाइमबो जायाखै नालाय टाइम जाबासो फैयो ओमफ्राय नायनो जानाय नंला मानसि बुरजा जायोबा थाब जायो नालाय मानसि गैया नालाय ओंखायनो थाब जानाय नङा आरो जोङो थाब थांगोन न'आवहाय नायासै आरो ओमफ्राय नै ओरैजाय दङ मिना बाजार
गेलेनाय गथ'फोरनिनो बांसिन गिदिरफोरनि गैया गिदिरफोरा अनलि बै सोरखियाव गाखोनो हागोन बे सोरखियावथ' आं गाखोनो चावमिन जानोसै जोंहा चावमिन फुजानि नामावहाय नुदों खिन्थु माबाबो गय बिबारफोरजों जानो हागोन बेसेबां बेलाय माबा 40 थाखा समावलाय बेसे सिखारगोन देलाय नायनो ना गोरानखौ साफा नुनायखाय जोङो लाबाय एसे ओमफ्राय बेखौ लानानैनो थांसै जोङो न'आवहाय नैबे सिगाङाव दिलायनोसै जोबलायबाय फैसा जोबलायबाय गारिफोराबो थांबाय आरो बाइकफोरा ज' थाबायनानै फैबाय दासो फैदों नङा बाइक माने मानसियाबो दासो फैखायो हरावसो नायखायो मानसिफ्रा ओमफ्राय नाम सामफोरा दासो दङना जाबायदि जानो आं बे नाम सानबाय सिगां जि नायबाय आरो सेंग्रा दं दा गथ' गैला जोङो मेलानिफ्राय सफैबाय ओमफ्राय जों फैनायावसो माने मेरला मानसि थांगासिनो दं आरोना बिराद मानसि जागोन आरो मैयाबो आइमोना मोनायावहाय जेब्ला 8टायावहाय सार्कास नायनानैहाय ओंखारदोंमोन ना अब्लासो माने बिराद मानसि फैदोंनो आरोना भिर दाथ' 8टायानो जायाखै माने खुनुरोखोम 7टाल'सो जादों आरोना थेवबो दा मानसि थांगासिनो आरोना लासै लासै मानसि भिर जागोननो हरावसो बांसिन नायखायो नालाय ओमफ्राय बिदिनो सार्कास ओमफ्राय माबा माबि खेलाफ्राबो एसे मोनानानैसो स्टार्ट जायो आरोना ओंखायनो मानसिफ्रा मोनानानै थाङो जानांगौ खिन्थु जोङो थाब थांनानै फैबाय आरोना ओमफ्राय बांद्राय जोंथ' गिदिर जाजोब्बाय गथ'फोरनि खेलायाव गेलेबाय थानोना ओमफ्राय बे सोरखिफ्रावथ' हाखाया मानोबा ओरैनो नायनानै फैबाय बेरायनानै फैबाय मोननैसो फिसा फिसा जिनिस लानानै फैबाय दायो ओंखामखौनो उखैनाय मोनथ'वाखै दसे उनावहाय उखैब्ला जानानै उन्दुलायनोसै आरो ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला दायो दसे अर सायहैनि आइमोनजों जिरायनानैहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय